मानि थाखाय गारजादोंमोन नोङो बाइक लानायासै मेट्रिक परिखा होआंनाय गथ'आ बिदि जायो बेसेरा नै इमान हेन्डसाम सेंग्राखौनो गारदो सिख्ला सासे दंमोन आरो बेसेरा आजाम आरो बेथो ओजा लास्टाव बिराद लास्टाव माने नै माबाया आग्लायबाय नालाय नै लास्टाव बेसेबा गोबांयाव इखो जाय मोनजायो फायग'खा माने हेल' लोगोफोर नै माने मोनाबिलियाव दासो भिडिअ बानायनो सोलाबदो इथिंजाय आटा गोजासै आरोना इ माखा बानायखांजोब्बाय दरसे दरनै दरथाम दरब्रैल'सै बेदरा ओमफ्राय इथिंजाय नै सातनि दं सातनिखौ नै सिङाव होगोन ओमफ्राय ना नै बानायग्राया मा होनोमोनलाय इदि बानायग्राखौ आटा मेकार जोंहा बाजैया माने दिनै फिथा एवदो ओमफ्राय इथिंजाय आलौ संख्रिदोसो जालाय लांबाय आङो माने फिथा एवग्राया एवख'नोनो हायाखै इथिंजाय एवगासिनो जोंहा बाजै उन्दैया नै लोगोफोर एवगासिनो जाग्राया जागासिनो एवग्राया एवगासिनो नै आइयाबो साहा फुदुंखांबाय माबा नालेंखर रुखिखांबाय दा मेंबाय बाजैया हा जाखांलाय लांबाय होनदो भिडिअखौबो लानो बावगारलाय लांबाय ना माने जानायनि गुबावनो ओरैबायदि गोथाव मोनो आङो इ फिथाखौ नै लोगोफोर मा फिथा होनो इखो नोंसोरनिथिं खिथाहरनाय आं खिन्थु मिथिया ओमफ्राय आंखो दिनै नामसो दोनबाय लाजति फिथा होननानै मा फिथा होनो इखो अखाफोर खावसे इ फिथाखौनो गांगा थफाया ओरैबायदि मोजां मोनो माने आइया फिथा देनो नागिरदोंमोन आरो दिनै ओमफ्राय ना आइया फिथा देनो नागिरनायाव मा फिथा जागोन नानि होनना सोंबाय ओमफ्राय ना गांगा थफाया माने ओरैहाय इदि खोबनायालै नालेंखर खोबनाया होनगासिनो अ नोरैबायसा नै गथा नालेंखर लानानै ओरै खोबनानै ओरै खोबनाया होनबाय थादों ओमफ्राय ना माने मिथिया आरो इखो जिखि जाया आटाखौ नै माने इफोरबायदि नै इयाव लानानै बेखौ ओरै खोबबाय नालाय बि नाम दङमोन ओमफ्राय जों मिथियाहाय नाम साम जिखि जाया आटा मैदा लानानै पब ना सब आरोना सोरबा मिथियोबाथाय मा फिथा इयो गाज्रि मोननाङा आरो मिथियिखो जिखि जाया इयो बर'नि फिथायाव गोलैया इयो जेनला मेनला फिथासो बाङालि फिथा बाङालिफोरनिसो फिथा इयो बर'फोरनाथ' हुगुमा थावनि एनथाब इसोसो ना ओमफ्राय मा एसे सिन्था नोंलाय दिनै आं आलासि जानो फैदो आरो न'आव ओमफ्राय ना मालाय दाउ दाननो मोनैनि सिन्था जाखोना गोसथोनायदो रायज्लायनो मोनैनि सिन्था जाखो हमना मोनासै आं नै गिजा जोंहा आदाबो दं नै आदाया नै आलु आदासो इयो आलुसो इयो नामा ओमफ्राय गांगा थफाया इथिंजाय मास्टर जादो मा मास्टर नोंथां बमब्ला मास्टर मा सात्र'आबो मा फरायगासिनो मा फरायदो इसर गणितसो माथो हादनो हायाखै आयै गाहामखौसो फरायखोना गाज्रिखौसो फरायखो नङाबा खिथाबावनो ज'आ मिथिगोना साननाय फारिखौनो रोङानो इन्टुखौनो रोङानो दे टुनि इन्टुखौ खोन्थालाय दे खोन्था मा खोन्थायोलाय खनसे खोन्था दे इदि हायाबालाय बोरै जानो दहाय होन्दोंमोन स' आङो हादोंमोन स' दहायलाय ओमफ्राय मा मोजाङै फोरोंदोंना फोरोङाखै नोंलाय गांगा थफायानो फिथाखिनिखौ जाना बुगाव गथ'खौ फोरोंफ्लाना दंफैयो बिथिंजाय मा ओंख्रि संनो दा मिथिथ'वा जिखि जाग्रोगासिनो आरो येस' बिजावजालिया नै माने लोगो माने थाम्बनेलनि थाखाय माने माबा बानायदो आरो नै फट' कैमरामैन जल्दी फोकस करो बिजावजाली को फोकस करो जल्दी से दिखांना दिखाखै वाओ इतना खूबसूरत दिख रहा है इनले ओ नोंना इजालाय मा आइफोन लाय मालाबा आइफोन मालिक नै सिख्लाफोर आइफोन दं इना आइफोन खनसे खिथिया मानो आइफोन दंब्रा आइफोन नै लोंखांजोब्बाय जाखांजोब्बाय माखौ सवानदाय ना माने दहायो जोंहा आब'नि फिसालानि बार्थडे जानानै फैबाय आरो ओमफ्राय बार्थडेआव बिदिनो
बेदर जालाना फैजोब्बाय ओमफ्राय माने बेदर जानो गोसो गैला आरो ओंखायनो नाखौनो जानोसै दा मादो सङो दा रान्दिनिफोरासो मिथिसिगौ दा जिखि जाया फिथा एवगासिनो आरो नै इखिजाय नाहरा मानो इस हा ना नाया नै ना कमल काट ओमफ्राय मादो संगोनलै मिथिया मादो संगोन नाखौ खाला दालिदो खाला दालि जाया जिखि जाया नोंसो खोन्था मा ओंख्रि जानो जिखि जाया नोंसो खोन्था मा ओंख्रि जानो जिखि जाया माने नै आं मोनसे बाथ्रा बुंनि दे ओइ थोनदा माने फिसाजोफोरा न'आव आलासि जानो फैबाना माने जोंनि हिसाबै माने ओंखाम ओंख्रिखौ सङा ओमफ्राय माने फिसाजोफोरनावसो सोङो आरो आलासि जानो फैबाथाय मा ओंख्रि जागोन ओरै होननानै मा ओंख्रि जागोन नोंसोरा खाला दालिजों नादो संदो ओमफ्राय खर' बायां बांला थानायखौ मैथादो संसै आं मैथा मैगं लाबोदोंमोन दहाय नै इथिंजाय नै माने जोंहा बिराद फान्थाव थायबाय थायो ओमफ्राय फान्थावखौ जानो बासोगारो आङो फान्थाव लाबोबाय ओमफ्राय मैथा गोजा ओमफ्राय नै मैथा ओमफ्राय नै मुदुफुल बिबार खाना लाबोदोंमोन आं बेखौनो लाबोबाय आरो न'आव लाबोबासो गोजोनो आंनिया गांगाथफाया बुगाव गाव जालायो ओमफ्राय लास्टाव बिराद लास्टाव माने नै माबाया आग्लायबाय नालाय नै लास्टाव बेसेबा गोबांयाव इखौ जाय मोनजायो फायग'खा माने नायनाय बेसे गोबां बिहावनो बिहावा मासे गोथाव सानो ओइ आंनिसो आं जाखोन्दाबो बोख्लानानैसो जादों आं बिहा दुखु मोनगोन होनलाय वाट होनबानो गैखाला नोङो बेखौ सायदिसं साया नों साया रोङानो नै रोंखा राखा मा होनोमोनलाय बिदिखौ रोंखा राखाखौ सिंगेलल' नाया नोंहा रोंखा राखा जोंहा आदा गुमैया रोंखा राखा नै सोरबाफोर फसायखुमानानै दंबा नै सिगांबो सोरबा कन्टेक्ट नाम्बार हरखुमालायदोंमोन खिन्थु बुकिं खालामना होआसै आं हरोब्रा मोखांखौ एसे खनसे नाहरनाय नों खनसे नाहरथारनाय दिनै इनो खनसे नायथारबावनाय इनो नाय खावलाय खख्लेब थांलायनाय डिम्पल्स सैतानसो इयो माने बेसेरा गोसथोनाय दंमोन आरो गोदो गोदाय जारिमिननि खोथानि ओमफ्राय माने मामोनलै मानि थाखाय गारजादोंमोन नोङो बाइक लानायासै दुखुनि बाथ्रा बेलेगसो दामनिसो दाम आरो 15 नांगौमोन इ टाइमाव आरो बवा बाइक लानो हानो होमबाना बिराद दुखुथिया होनला माने इफोरबायदि सिख्लाखौ लाखानोबो नाङा जाय सिख्लाया गारि गरा नागिरो मिथिगोना इदि सिख्लाखौ ओरैहाय केन्सेल खालामखा आरो बेसेरा गारि गरानि थाखायनो गारजादों मानि थाखाय गारजानोलै बाइक लानो दंलै माबा बाइकआबो दामि बिस नांगौ R15 लानो दं माने ओमफ्राय बे समाव फैसा थाखा गैयामोन ना आंहा बेनि थाखाय लानो हास्लाबासै आरो ओमफ्राय गारजादों दा लाबाय लाथारदो इयो माने गावनि हिम्मत नाजानायजों लादो आरो जोंहा आदा गुमैया मेट्रिक परिखा होहांनाय गथ'आ बिदि जायो मा मोनदो मा मोनाखै नेबायसो दं मिथिगोना नों ओरैबायदि खासेया इखिजा माबा लावख्राखौ मा कागज फाननानै मा जुजिफैबाय दं नुद' बिफा गैयाबा मा जामारो बेथो ओजा बिफाया बिदेगाव थांनानै बेथो बिदेगाव थांनानै नोंसोरखौ फोरोंनो थाखाय थाखा फैसा आरजिबाय दं इयाव सिलाय लानानै गावलां बर्डाराव थां जाहैबाय दं ओमफ्राय नै फिसालाफोरा नुद' गियानानो गैया नायना ला नै बिफा मुलु बिफा मोनजिला खारबायनो गिना खारबाय भिडिअ बानायनायखाय गिना खारबाय बिमाया रायबाबो बुबाबो बुजिया नै जोंहा गथ' फिसाया हारसिं उनथिना फैदो आरो दहायो बार्थडे जाखांना फैनानै हारसिंनो मबाइल बिदाजों नायफानानै दुब्ला उन्दुलांदों ओमफ्राय बिमाया बिसिनायाव दोनहैबाय दा हारसिंनो उनथिना फैदो गथ' आयो बिबैदो बामजागासिनो नै बिबैया बामदो
इथिंजाय नै बाजै गेदेरा बाथोन देगासिनो बाथोन माने आलौ देगासिनो ओमफ्राय ओंख्रिखौ मानो सोलायखो मा हिसाबै kalau kalian dia hormat lain balana दालि ओंख्रिखौनो संबाय आरो ओमफ्राय मैथाजों ना संबाय Ang mau dong tukar मा तक्ता होदो मिस्ट्रि लोगोफोर नै इसानाव मा बुस्थु दंफैनो आयो मावजिया माबासोबाव मावजियानो माबा जारें रें एसरैनो एसर मिउ मिउ हे डेन्जारखा खिन्थु जारें रेंसो नोंसानिया मावजिया केदा